औ खोनाबायना दासो खोनादों आंबो नै मोजां दा खोनाबायना आदा? औ बे ओमफ्राय औ ब्रादार, ओमफ्राय थारमाने बुस्थुआ जाहैबाय आंबोथ' खोनादों खोनानाया गवायाव दंहैयो होननानै, ओमफ्राय मानसिया मा गवायाव दङ आरो ना? गवायाव दंलै, गवायाव दं। उम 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 गवायाव दं। आदसा मानसिया मा हाबा जाखानाय नामा हौवायाबो होमबालाय? हाबा जाखानायलै हौवाया। बे आं दे जेब्ला आइदि हरदों ना औ नोंनो बेयाव सब गामिनि एड्रेसखौ गवा गभर्नमेन्टआव नायगिरबाथाय सब आइडि एड्रेसखौ बिनि गामिनि एड्रेसखौ मोनजोबो। आदसा आदसा। जेराव रुम भारा थादों बे परबरिमाव बे समाव 2013आव। आदसा बे आदसा। समाव बियो फैनानै सिकिउरिटि मावफैदों बियो। आदसा आदसा। बे सिकिउरिटि मावनाय समाव रुमनि मालिकनो एप्लिकेसन होनांगौना पुलिस फर्म खालामनायाव। औ औ औ। बियो गावनि न'खरनि आइडि नङाबा बे पुलिस फर्म खालामनो हाया नालाय औ एप्लिकेसन। औ नंगौ नंगौ। होमबासो रुम भारा थानो मोनोना। उम उम उम। ओमफ्राय बियो जाहैबाय बे गभर्नमेन्ट बाद बानायनायावबो बिदि नांगौ जायो थारमाने, आरो जोंनि आसामनिनो प्रुफ नांगौ जायोना। आदसा। ओमफ्राय बे प्रुफआव बिखौ गामिनि डिटेल्सखौ मोनजोबो आरो नागिरना। थारमाने होनबाथ' बे दुनियाखौ जामासो बानायगासिनो बिसोरो। अ इउ एस थांदों होननानै थगायदों, इउ एस गैया इयो गवानिसो, गवायावसो सिकिउरिटि मावखाग्रा इयो। दा माबायाव मावो, रेस्टुरेन्टाव खामानि मावो बियो मानसिया। आदसा आदसा, ओरैनो लोगो मोनखांखाबाय आरो ना नोंसोरो? आगोल लोगो मोननाय मानि आंनि लोगो बङाइगावनि औ सोमखोर होननायाव हरदों आङो, थारमाने बिसोरलाय आंजों थादोंमोन 2013आवनो सिकिउरिटि मावजाबनाय होननानै। औ औ औ औ। बेनिफ्राय आरो सोमदोनाबो हरबाय। औ बेबो है बेबो आंजोंनो दंफायोमोन, बिराद आंजोंनो आगोल लोगो मोनखानाय खामानि मावनायाव होननानै खिथाहरो। औ औ। बेनिफ्राय आरो दा बियो दा उमुख थुमुग जागासिनो दं होनना बुंबाय। पाहारलिम दङ बिसोरो, पाहारलिमखै दङ। आदसा। पामुलि होननायखै दं थारमाने। उम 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 उम। बिसोरनि पुलिस थानाया माबा गोलैयो दे, कुलुवा गोलैयो कुलुवा। लुवा गोलैयोना दा बिसोर जेराव दङ? अ इसोर जेखै दङ कुलुवा बिस गोलैयो आरो इसोरनि पुलिस थानाया। आदसा आदसा। बेखिनिसो दंजोबो आरो इसोरो उम दा। उम उम। गैया थगायदोसो बिसोरो एख' इउस सिउस गैया। थारमाने मानसिया मा बेखौ थारमाने होनबालाय हिनजावखौ थारमाने ओरैनो स्केम खालामनानै फासायनायसो ना गावसोर माबायदि जानाय बायदि मोनदों नों जेनेबा? आंनि अनुमानाव बै सेंग्राया बेखौ फासथायदोंसोलै। औ बेनो जागोन आंनिबा। फासथायदो थारमाने बिनि गोसोखौ जेसे हागौ थारमाने बोनानै औ खेलायनाय इन्जय खालामनोसो लुगैनाय खालामना लानाय जे। औ औ औ औ। बिदिसो एख' गैया बे सेंग्राया, इयो खामानि मावग्रासो इयो। थारमाने नों हिनजावाबोथ' बुजिनांगौमोन ना, सासे मोजां न'खरनि मानसि बियो एफा मोजां, आरो बेबो एफा बेबायदि मानसिनि माबायाव गोजावलाबायनाय मानाय बिदिथ' जानो नाङामोन ना बियो। बिदिनोथ' दा बेखौबो बिदि खालामबाय आरो दा गोसोखौ फाग्लि खालामनाय रखम जादों बेखौबो। उम उम उम। मानसिया थारमाने ओरैबायदि जाबावदों जाहैदों, थारमाने बिमाया सुइजारलेण्डनि बिफाया एख' नङा इयो सुइजारलेण्ड गैया इयो। नै बे एड्रेसाव ना बिनि डिटेल्स गामिखौबो मोनजोबो आं जेराव आइडि हरदों ना। उम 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 उम। बे आइडियाव बिनि गामिनि न'खरखौबो सब मोनजोबो। इनि नामा प्रबित बसुमतारी ना। पबित्र बसुमतारी। औ औ औ औ। बिनि गामिनि सब नागिरना मोनजोबो बेयावनो। एख' गैया इयो गवायावसो थायो। आसरित मानसिलै। एख' गैया इयो थारमाने 2013आव फैनाय बियो। ओरैनोथ' रिपर्टआ फैखादों जोंनियाव गवायाव दं होननानै। उम। दा बे आरो जायखिया। आं खिथानाय जाबाय आरो दा पामुलि मिरियाखै दं बिसोरो। मामुलि ना? पामुलि मिरिया कुलुवा बिस थाना बिसिना पुलिस गोलैयो कुलुवा। उम उम। सानबेसे जाम्बा बानायनोब्रा मानसिफोरखौलाय, सानबेसे जाम्बा बानायनो। आंबो दुखु नांदो इदि जाथि जाथि न'खर मालायनिखौ सेफायनाया बया नाङोना जायोबाबो। बेनो जादों खोथाया। जायबाबो एसेबाबो दुखु नाङो, निजिनि जाथियानो बेसे रायजो बेजों थांना मा जागासिनो दङ आरो बिदिनो। मैया थारमाने गाव आंजों रायलायदोंमोन नालाय फैसालिया। ओमफ्राय बेवहाय गावबोथ' बुंहरबाय आं ओरैबायदि ओरैबायदि माबादों होननानै। ओमफ्राय आंबो साना हसियानो माखासे बुस्थुखौ एनालाइस खालामा हसिया आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना मैया। अ भिडिअ नुदों आङो। भिडिअ होदोंमोन आङो। थारमाने आं उनावहाय सानफिनबाय आं बुस्थुआथ' माने अनेक बुस्थुखौ आं सानदों आरो गोथौयै। ओमफ्राय बिदिथ' जाथावनो हानाय नङा जुदि सुइजारलेण्डनि मानसि मारबा इउ एस एनि मानसि मारबा। ओंखायनो आं दा मोनसे भिडिअ बानायबावदों, आं बेनाव स्टेटमेन्टखौ बिदों आङो। गैया आरो बिसोरो एख' सुइजारलेण्ड गैया, बिसोरो बेंगालरबो थाङाखै, डाइरेक्ट कर्नाटकआव हरसे थाफैदों। कर्नाटकआव हरसे थाफैनायखौ मिथिदों आङो, नेटआव नायदोंमोन ना। नेटआव नायनायाव कर्नाटकआव माबा नांदोंमोन, इना रेंक नांदोंमोन। ओमफ्राय उनाव गवा बरदाराव अखानायै फुङाव मोनफैदों बिसोरो गवायाव। आदसा आदसा। गवायाव मोनफैनानै बिसोरो ओमफ्राय सुइस अफ आं खालामबावदोंमोन मबाइलखौ, इनावबो फन खालामदोंमोन आङो। आदसा आदसा। बेनिफ्राय बेयाव खालामनायाव गैया 600 आंखौ हमानो दानिया बेखौनोथ' फनखौनो। मानसिया हाबा जाखानायसै आरो ना? आरो हाबा जाखानायसैलै। आदसा आदसा। फासथायदोसो बेखौ। इनि गोसोखौ फुस्लायनानै फासथायनानैसो लानाय रखम जादों। औ औ औ। माबा मोनसे खालामनासो लाबोनायलै बेखौ जि फस्थायदोसो। नङाबा बिदिबो गोसो गलिनाय नङाना इबो। नंगौ नंगौ। दा बिसोर सानैजोंनो न'आव थांनानै फट'बो बियो न'आव थांदोबो फट'क लाना फैलायनानै न'आव थांनानै नायामोन एथासोआव खारबोदो बिसोरो। आं होनदोंमोनानो एथासोआव हरनायावनो लोगो उनाव हमनो हायोमोन बेखौ स्टेसनाव होननानै बुंदोंमोन आं न'खरनि मानसिफोरखौ। सिबाखौ फन खालामदोंमोन आं बेखौलाय लोगो लोगोनो हमनो हायोमोन बेयाव मानो इमान गोदाव सोराव दोननांगौ बिसोरखौलाय होननानै। जायखिया जेबो नङा, डिटेल्सआथ' लासै लासै फैगासिनोखा बेखौ। आरो दुनियाखौलाय सानबेसे जामा बानायनो बिसोरलाय। जेबो नङा दे बिसोर सानैखौ गवायावनो दङ, गवानिफ्राय गवायाव खाराखै। औ औ जागोन दे, जायखिया आं नोंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन दे फंबाय दे। औ जागोन दे, आंथ' मिथिखादानो हमबाथो मोनखागोनानो जों होननानै। जोंथ' खारबोखायाना, जोंथ' आरो थाखानाय आवदों होननानै। नंगौ नंगौ नंगौ। जों आरो नायबायसो दं होननानै फैबाय थादो जोङो। औ औ ओरैनो गवायावनो दं नोंसोरो? औ गवायावनो दं आङो। अ आदसा आदसा दे जागोन दे फंबाय, होमबा दे कन्टेक्टआव थाबाय थागोन दे नोंजों दे। औ जागोन दे दे दे। Thank you.